মই জীৱনত কেতিয়াও পলিটিক্সত আহিম বুলি প্লেনিং কৰা নাছিলোঁ। হিটো মোৰ এমো নাছিলে আৰু হিটো মোৰ জীৱনৰ সপোনো নাছিলে। खुलुमनायजों लोगोसे बर' माहारिनि साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सेराव सानथाम सानब्रैयानो जाबाय भिडिअ लाबोनो हायैया आरो भिडिअ लाबोनो हायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा बावैसो सान सिगाङावहाय जोंनि बिटिसि बिटिआर ओनसोलनि सिङाव बे सनितपुर गफुर ओनसोलनि जाखिनि गोदान गामिफोरा सोसनजादोंमोन। बै गोदानै सोसनजानाय माखासे गामिफोराव थांनानै आङो भिजिट खालामहैदोंमोन। बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सेराव माखासे गोदान भिडिअफोरखौ आङो लाबोनो हानाय जायाखै। लोगोसे बै सनितपुर गफुर ओनसोलनि जाखिनि गोदान गामिफोराव आं थांनानै भिजिट खालामहैदोंमोन। माखासे एरियाफोराव जेरैबायदि सम होनांगौ बेफोरबायदि समखौ आं होबोनो हायाखै। बेनि थाखाय आङो गंग्लायै निमाहा बिहरनाय जाबाय। लोगोसे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मैयानि सानाव जाय एमसिसि कड अफ कन्डाक्ट फोसावनाय बाथ्राखौ बयबो मिथिखाबाय। आरोबाव आसाम स्टेट इलेक्शन कमिशननिफ्राय जोंनि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरजों लोगोसे जोंनि बिटिसि बिसायख'थिया माला जागोन, जोंनि बिटिसि बिसायख'थिनि काउन्टिंनि साना माला जागोन, लोगोसे गासैबो कमप्लिट प्रसेसा माला जोबगोन बेखौ डेट वाइसै बेवहाय मेनसन खालामनाय जादों। लोगोसे बेनिनो मोनब्रै स्पेसियेल बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सेराव आं फोरमायनो नाजागोन जे जोंनि बिटिसिनि बिसायख'थिया अर्थात आपकामिं 2025 बिटिसिनि बिसायख'थिनि जा भटिं सान, भट थुनाय साना जाहैगोन 22 सेप्तेम्बराव। आरो बेनिनि गेजेराव माबाफोर उसुबिदा सुबिदानि माखासे थासारिफोरा जुदि सोमजियोब्ला बे भट थुनाय सानखौ 24 सेप्तेम्बराव खालामनाय जागोन। लोगोसे भट साननाय सानखौ 22 सेप्तेम्बराव आरो गासैबो प्रसेसा 28 सेप्तेम्बरनि सिगाङावनो कमप्लिट जागोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो बेनि बाउन्डारिनि मुङा सिगाङावहाय बिटिएडि मोन। बे बिटिएडिखौ बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों सोलायनानै लिरस्लायनानै बिटिआर खालामनानै लाना फैनाय जादोंमोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बे बिटिआरखौनो जायफोर लिडारफोरा दिनैनि बे समसिमहालागै बिटिआर गभार्नमेन्ट होननानै रायजो राजाफोरखौ थगायबोयै पलिटिकेलि केम्पिं खालामबोबाय थादोंमोन। लोगोसे बिटिआर गभार्नमेन्ट होननानै जायफोर मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनैयो नंखाय बाथ्राखौ फोथायनानै गोजोननानै दंमोन। बे बाथ्राखौ दिनै मिथिनानै ला जे बिटिआरआ गभार्नमेन्ट नङा, बे जाबाय बिटिसिनि बाउन्डारिनि मुंसो। आरो स्पेसियेलि जायफोर सुबुंफोरा बिटिआर गभार्नमेन्ट बुंबाय थायो बिसोरो आसाम स्टेट इलेक्शन कमिशननि नटिफिकेशन आउट जानायखौ मोजाङै फरायना नायबानो जाबाय। आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिया बिटिसि बायदिनो दिनै जानो थांगासिनो दङ। बेवहाय बिटिआरनि बायदि जानो थाङाखै। दिनैसिमबो बिटिसिया बिटिसिनो दङ, गोथां जानानै दङ। आरो बे बिटिसिखौ जोङो आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बर' हारिनि माखासे थामोनथा सार्थनि थाखाय, बर' माहारिनि माखासे सार्थनि थाखाय जोङो फोथांफिनना लाबोनांगोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे बिटिआर एग्रिमेन्टआव जेबो गैया, मिथिबाय? बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखियाव थांनाय 2020 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों गासै 12टा सिटखौ देरहासार खालामनो हानानै मेजरलि खायदा बोराय बाहायनानै बिजेपि पार्टिखौ एलायन्सआव लाफानानै बिटिसि काउन्सिलाव सिइएमनि चेयाराव जिरायनानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोननाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि गोबां रोखोमनि पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि बुंनाय बाथ्राफोरखौ जानो हागौ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनै गोसोआव दङ। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे समनि माहारियारि आफादनि सासे बारग' आफादगिरि आरो बै समाव जाय समावनोखि माहारियारि आफादनि सासे आफादगिरि बिबानाव दङमोन, बै आफादगिरि बिबानाव थानाय समाव बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोनदोंमोन बा लिडिं खालामबोदोंमोन। आरो फैयै थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ मानाव गेदेर एनडिपि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजोंसो खालामनाय जादोंमोन। नाथाय बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिपि ब्रादार्समोननि नांनानै थानाय केसफोरा बा प्रब्लेम इस्युफ्रा सुस्रांजायैखौबो जों नुनो मोन्दोंमोन। आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव दैदेनजाबोनाय गोलाव समनिफ्राय दैदेनजाबोबाय थानाय जा गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टआ
बे बिटिआर एग्रीमेंटनि MOS नि हेडिं लाइनाव कम्प्रिहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टू देयर डिमांड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam जाय बाथ्राखौ जों बिटिआर एग्रीमेंटनि MOS नि हेडिं लाइनाव लिरनानै दोनजानायखौ जों नुनो मोनदों रोखा-रोखानो आरो बे बाथ्रानि मिनिंआ मा फोरमायदों बे बाथ्रानि मिनिंखौ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मिथिनानै लानाया जोबोद इम्पर्टेन्ट बे कम्प्रिहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टू देयर डिमांड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam बे बाथ्रानि मिनिंआ बेखौनो फोरमायदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे जों बर' माहारिया आसाम स्टेटनि थिनानै दोनखानाय माखासे मेप बाउन्डारिफोरखौ जेबो नस्थ' खालामालासिनो बोफ्लेयालासिनो जों बर' हारियाबो जोंनि माखासे सोमावसारनायफोरखौ जोङो दोनथ'नानै मिलि जुलि गोरोबलायनानै बे आसाम स्टेटनि सिङावनो जों रुजु रुमु रायजो जानोसै होननाय बाथ्राखौ बेरखांनायखौ जों दिनैयो बे कम्प्रिहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टू देयर डिमांड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam बेवहाय जोङो बेरखांनाय जों नुनो मोनदों अब्ला दिनैयो बर' हारिनि माबे मोनसे डिमांड्सखौ लानानै कम्प्रिहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन दिनैयो लिरनानै लाना फैनाय जाखो ना दिनै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोनखो ना दिनै जोंनि माबे मोनसे डिमान्डखौ जोङो मोननो हाखो दिनै बे बाथ्रानि माखासे सोंथिफोरखौ जों जुदि कुइसन खालामनो थाङोब्ला डेफिनेटलि जोङो मानगोनां प्रमब्र बिथांमोनजों लोगोसे माखासे जोंनि बर' हारिनि लिडारफोरनाव जोङो सोंथि खालामनांगोन खारन बे बाथ्रानि गुबै बाथ्राफोरखौ मोजाङै बिसोरसो मिथिगोन नाथाय दिनैयो बर' माहारिखौ बर' माहारिनि फिसाफोरखौ थगाय थसि खालामबाय थानानै गावबागावनि माखासे प्लेटफर्मनि क्रेडिट लानो नाजाबाय थानाय गावबागावनि माखासे पलिटिकेल क्रेडिट लानो नाजाबाय थानाय माखासे डार्टी लेभेलनि पलिटिकेल इस्युखौसो जोङो नुनो मोनबाय थादों दिनै जों बर' हारिनि जायफोर पलिटिकेल लिडार आरो नन पलिटिकेल लिडारफ्रा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगाय थसि खालामनानै जा मोनसे प्लेटफर्मखौ आरजिनानै लानो हादोंना बै माखासे लिडारफ्रा साननो हागौ जे बर' हारिनि बर' फिसाफोरखौ थगाय थसि खालामबाय थानानै बे मोनसे प्लेटफर्मखौ फैबाय थानाय समावबो मोनबाय थागोन होननानै नाथाय बै माखासे लिडारफोरनि साननाया गोरोन्थि दिनै साननो हागौ बर' रायजो राजाफोरखौ थगायलांबाय थानो हागोन होननानै नों दिनै रायजो राजाखौ थगायनो हादों साननो हागौ नाथाय रायजो राजाखौ मालाबाबो थगायनो हाया नोंसोरसो गावनो गाव दिनै थगायनानै लागासिनो दङ आरो बेनि फिथाइखौ आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बर' हारिनि बेसेनखौ फोथांना लाखिनो थाखाय बे माखासे थगायसुला लिडारफोरखौ पलिटिकेलि खिथेर होखारनो थांगासिनो दङ बयबो रेडि जानानै था जेसेबांखिनि थगायसुला लिडारफोर दङ दिनै जों बर' माहारिनि बिखायाव गोदानै मोननै जारिमिन जोनोम जाबाय आरो बे गोदानै जोनोम जानाय मोननै जारिमिना जाहैबाय मा जोंनि बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि गोथार बिखायाव गसंनानै प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव जेसेबांखिनि गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै समायखिरा लाबोदोंमोन बेनि टटेलि 100% उल्था खामानि मावनानै बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजा मानगोनां आइ आफा बिदा फंबायनि गेजेरावनो दिनै दिन्थिनानै होनायखौ जों नुनो मोनदों बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों आरो मोनसेया जाहैबाय मा दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदा बे मानगोनां दिपेन बर' आदाया थांनाय मोनसे समाव बिजेपि पलिटिकेल पार्टिनि दिलीप सैकिया बिथांनि जानानै दरं अदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनसे हेलिकप्टारावनो गाखोलांनानै जोंनि बर' फिसाफोरखौ बे दिलीप सैकिया बिथांखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय खावलायहरदोंमोन बेबो बर' माहारिनि मोनसे माहारियारि आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरनि इस्युखौ लानानै लोगोसे एनडिए आव थानाय माखासे बिजाथिफोरखौ देरहासार होहरनो थाखाय बेवहाय मोनसे सोंथिया बेरखाङो जे बिटिआर एग्रिमेन्टनि एमओएसनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै दिनै बर' हारिनि सुथुर एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडार दिलीप सैकिया बिथांनि आखायावसो दिनै बिबानखौ जाबसिनानै होदों आरो बे माखासे खामानिफोरखौ मावफुंनायनि थांखियै बै दरं अदालगुरि डिस्ट्रिक्टनि मानगोनां बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ गावबागावनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ थुनानै देरहासार होहरनो थाखाय खावलायदोंमोन दिनैयो मानगोनां दिपेन बर' बिथांनि खावलायनाय लेखा बै दरं अदालगुरि जिल्लानि मानगोनां बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनाबो सापर्ट होदोंमोन देरहासार होहरदोंमोन नाथाय दिनैनि बे समसिमहालागै दिलीप सैकिया बिथाङा
जाय बर' फिसाफोरनि भट लानानै देरहासार जानो हादोंमोन जों बर' माहारिनि माबे मोनसे प्रब्लेम इस्युनि जेंनाखौ दिनैयो गावनि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांनानै होफैखो नुदोंना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंथ' नुनो मोनाखै नाथाय बेनि उल्थासो जोङो दिनैयो बाथ्रा बुंनाय जेराव जों जाय हायाव थायो जाय हायाव थानानै जों दिनैयो जों बर' माहारिनि राव सानस्रि धोरोम आसार खान्थि गाननाय जोमनाय जोंनि बर' माहारिनि गासैबो आब्रुथि थामोनथा नेचारफोरखौ जों लानानै दिनै बोजबनानै जोङो थांनानै दङ बै थाग्रा हाखौसो दिनै नोजोर होनानै दिनै एखेबारे गाज्रि गोसोजों बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनबाय दिनै जोंनि 6 सिड्युलनि हाखौ नोजोर होनानै दिलीप शइकिया बिथाङा दिनै बाथ्रा बुंलांबाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ नोजोर होनानै दिनै दिलीप शइकिया बिथाङा दिनै बाथ्रा बुंलांबाय बे बाथ्रा बुंलांनायनि एगेन्स्टआव माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों जाय समाव सोंखारिनांगौ जाय समाव बाथ्रा बुंनांगौ बै समाव बाथ्रा बुंनो हानायखौ बा बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदिया गोबां रोखोमनि बेले बेजे नुथायखौ जोङो दिनै नुनो मोनलांबाय जाय समनिफ्राय जाय सानखालिनिफ्राय प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव परिबर्तन आरो गोजोन सान्थिनि स्ल'गान लानानै इन्ट्रि मारिफैदोंमोन बिथांनि इन्ट्रि मारिफैखांनायनि उनावहायनो जोंनि बर' माहारिनि माखासे सेन्टिमेन्टेल सिस्टेमफोरखौ एसेब्लाबो गुलाय गुजाय जानायखौ जोङो नुनो मोन्दों दिनै जोङो प्रमद बर' बिथांनि परिबर्तनजों रिलेटेड खालामनानै रुजुनानै जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला प्रमद बर' बिथांनि इन्ट्रि मारिफैखांनायनि उनावहाय परिबर्तना बेफोरबायदिसो जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खोनासं थांनाय मोनसे समाव बड'फानि मुंजों जेब्ला दिल्लीयाव गोदानै मोनसे लामा बेखेवनाय जादोंमोन बै सानखालिनो आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फाखौनो गाज्रि रावजों सोंखारिबाय उग्रपन्थिजों रुजुबाय बायदिसिना सहायथावनो हायै बाथ्राजों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै कमेन्ट शेयार खालामबाय बे बाथ्राखौ नुसेनुनानैब्लाबो बर' हारिनि माहारियारि आफादफोरा दिनै बै मानसिनि मुसुखाखौ लानानै जिगाब बुन्थायाव खानानै दिनै सावनो गोहो मोनदिया आरो बे सुबुंनि एगेन्स्टआव दिनै प्रटेस्ट खालामनो गोहो मोनदिया आरो बै सुबुंनि एगेन्स्टआव बिसोर दिनै गोख्रों रावजों सोंखारिनो गोहो मोनदिया बेफोर मानि थाखाय आन्दोआव पलिटिकेलि माबा मोनसे पेकेजनि प्रब्लेम दङ जायनि थाखाय जाय बर' माहारिनि एगेन्स्टनि बाथ्रा बेवहायबो जेरैबायदि बाथ्रा बुंनांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायखौ जोङो नुनो मोनदिया आरो फैयै फैयै बड'फानि मुसुखाखौ बिजेपि पलिटिकेल पार्टिनि माबेबा मोनसे प्रग्रामाव स्टेजआव फसंना दोननानै गावसोरनि पलिटिकेलि माने प्रग्रामाव माने पलिटिकेलि क्रेडिट लानाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनबाय दा बेफोरबायदि माखासे नुथायखौ नुनानैब्लाबो स्पेशेलि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफ्रा मानो गोख्रों रावजों सोंखारिदिया बेनि आन्दोनि गुबै जाहोनफोरा मा लोगोसे गोबां रोखोमनि जाथावथारै बर' हारिनि बिखायाव मालाबाबो सोमजिफेरै नुफेरै माखासे जाथायफोरा जालांनायखौ जों नुनो मोन्दों जायनि थाखाय जानो हागौ एमपि दिलीप शइकिया बिथाङा बर' माहारिनि माखासे सिस्टेमखौ एसे टाच खालामनो थाखाय जे बर' माहारिया दासिमबो गोख्रों दंना गैला बेखौ बियो मिन्थिनो थाखाय मोन्दांथिनो थाखाय बे थांनाय मोनसे समाव जोंनि बे 6 सिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हानि एगेन्स्टआव गोख्रोङै एगेन्स्टा मोसनाव बाथ्रा बुंदोंमोन जे बर' माहारिया जुदि लोरबां जाबायब्ला बे बाथ्रा बुंनायाव बिसोर सिरि थागोन आरो बे बाथ्रा बुंनायाव जों जुदि सिरि थानायमोनब्ला थारैनो जों बर' माहारिया बिसोरनि नोजोराव मोनसे लोरबांथिखौ जोङो फोरमान होना लानाय जागौमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादा सोरबा लिडारनि पलिटिकेल पेकेज जानानै थानो हागौ बा माहारियारि आफादनि माखासे मेम्बार्स अर्गान्सफ्रा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल पेकेज जानानै थानो हागौ नाथाय बे बर' माहारिनि बिखायाव बर' हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै बर' हारिखौ रैखाथि होनांगौनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै दिनैसिमबो बर' फिसाफ्रा गोथां जानानै दङ माहारियारि आफादनि बिबानाव थानानै माहारिनि खामानिखौसो नोजोरथि लाखिनानै जेब्लाबो सिमां सुजुनांगौ जेब्लाबो खामानि मावलांनांगौ बे माहारियारि आफादाव थानानै सोरबा पलिटिकेल लिडारनि पलिटिकेल पेकेज जानो थाखाय माबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल पेकेज खालामजानो थाखाय बिबानखौ होनाय जायाखै बा बिबानाव दोननाय जायाखै नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि